जय बर' हारिनि आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। दिनै आङो दिनै नोंगौखौ बुंबा दाय जागोन नामा? आं मोनसे बाथ्राखौ दिनै नांदों। बाथ्राया जाहैबाय मा, दिनैनि दानि रिसेन्टलि बिटिआर गभर्नमेन्टखौ खुनु जेबो मावाखै होननानै जे बुंबाय थानो हादों आं शक जादों आरोखि। आं शक जादों थारमाने आंना नोंगौखौ नोंगौ सिदा बाथ्राखा आरो नङैखौ नङैखा। हमना लादो आं दिनै ओंखाम जादों, आं ओंखाम जानायखौबो आं गुबुन सोंबा आं ओंखाम जायाखै होननानै थगायो नामा? आं ओंखाम जायाखै होननानै थगायगोन नामा? बा आं ओंखाम उखैनायखौ आं उखैयाखै होननानै थगायगोन नामा? दिनै नोंथांमोना नायबानो जाबाय, बिटिआर गभर्नमेन्टआ इभेन नैबे 5 बोसोराव माने खुनु मोनसेबो साख्रि बाख्रि होनो हायाखै होननाय मोनसे दैदेनगिरिफ्रा बुंबोबाय थादों। सरकारनि बाहेरायाव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा दे बिथांमोनाबो बुंदों, मानिबाय आं राजखान्थिनि थाखाय बिथांमोना बुंदों। नाथाय नोंखौथ' नंगौ होनथारनांगोन ना। बिथांमोना दिनैसिमबो होननांगोन जे बिथांमोना दिनैसिमबो साख्रि होनो हायाखैथ' होनो हानाय नङा। बिथांमोना दिनैसिमबो 10 जनल' साख्रि होनो हादों, 20 जनल' होनो हादों, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनांगोन। मानो बुङा, मानो बुंनो हाया? मोनसे बाथ्रा बे। आरो दिनै हानि पाट्टा दे माखासे लेन्ड टाइटेल होबाय, जायफ्रा फरेस्टनि आन्डाराव दंमोन, खुनु दिनैसिमबो फरेस्ट मानलेन्ड मोनाखैमोन, पाट्टादारि जायाखैमोन, फरेस्ट रेकगनाइज जायाखैमोन। स' बैफोरबायदि हाखौ दिनै बुहुत खालामनानै होबाय। होमबा बेखौ मा होनगोन दाना दे? मानो थगायनो नागिरो दैदेनगिरिफ्रा? दा नोंसोरनो दैदेनगिरि जानानै नोंसोर जुदि थगायखायोब्ला, थगायनानै जुदि बाथ्रा बुङोब्ला मारै जागोन? हा बुंदोब्रा, दिनैसिम 4 बोसोराव बा 5 बोसोराव बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैसिम खालि 200थाल' 500थाल' लेन्ड टाइटेल होनो हादों होनदोब्रा। जुदि 500-600था होदोंबा, 50,000 होदोंबा 50,000थाल' होनो हादों, जों गोदो एथ' हाजार होदोंमोन होननानै बुंदो। मानो बुंनो हाया? मानो थगायो? फालिफोरखौ मानो जाम्बा खालामो, मानो मिसलेट खालामो, मेगनखौ मानो खाथेनानै बाथ्रा बुंनो नागिरो? आं बिराद दुखु मोनो आरो थारमाने। दिनै बिथांमोना गोबां जायगायाव लेन्ड टाइटेल जाय गामिया मोनदों बिथांमोनासो दिनै मिथिगौ। बिथांमोनासो मिथिगौ दिनै बै समनिफ्राय हा खुनु लेखा गैया, मा गैया, गोदाव सोराव बोरै थाबोनांदों। दिनै खारहां गाबोन खारहां, दिनै होखारजाहां गोबां खाहानि जाबोदों बिथांमोना। बेफोरखौ सोर नुदोंमोन? दा बिथांमोना लेन्ड टाइटेल होबाय बुहुत बेसेबां बुरजा। आरो बिनि उनावबो बिथांमोना सरकारनि उनावनो फैनाय लोगो लोगो बिथांमोना माखासे फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट होबोबाय। बेखौबो होआखै होनना बुंसै नामा? आरो रिसेन्टलि दाख्लै मास मोननैनि सिगां माने बिटिसिआव टेट फाथिनायनि लोगोसे आंबो एप्लाइ खालामदोंमोन बिटिसिआव टेटआवहाय, नाथाय आङो सेलेक्ट जायाखिसै। नो मेटार। दा बेहाय जाहैबाय बिथांमोना मोनबाय, टिचार फोरोंगिरि मोनहैबाय, बिथांमोना एपइन्टमेन्ट अलरेडि होबाय। बेखौ होआखै होनना बुंगोन नामा? होआखै होनना बुंसै नामा? मारै होनबा आसरित। आरो बिटिसिआव माखासे टेकनिकेल लाइनावहाय पस्ट साख्रि होबाय बिथांमोना। बेखौ होआखै होनना बुंगोन नामा? रिसेन्टलि पस्ट ग्रेजुएट टिचारफोरनि थाखाय दाखालि एपइन्टमेन्ट लेटार रानबाय। बेखौ रानाखै बुंगोन नामा? आरो नै रिसेन्टलि सानसेल' सिगां बिथांमोनहा माखासे पस्ट ग्रेजुएट माने टिचारफोरनि टेटफोरनि बिथांमोना रिजाल्टखौ फोसावबाय। 1000नि बारा प्लास हाइ स्कुल लेभेल आरो पस्ट ग्रेजुएट बिथांमोना एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ। बेखौ मा बुंगोन दाना? ओंखायनो आं होनदों, मावनायखौ मावनाय होननांगौब्ला सारमोन, मावनायखौ मावनाय दिन्थि। रायजो राजाफ्राथ' नोङो जेखौ बुङो बेखौनो खय होनो। आंनियाव सोर साबसिन मोजां माने लेखा रोङैबो थायो, लेखा गोरोंबो थायो, बुजिनां मानसि थायो। बिथांमोननि सिगाङाव नोंगौ बुंदोंब्रा, होथाराखै होननानै बुंबा बोरै जालायखो? बेथ' होदोंना, बे होनाया होआनो नङा नामा? होमबा नोंदि बे होनायखौनो नों होयै होननानै बुंनानै दिन्थिगासिनो दं। होमबा नोंनि गोसोआ बेसेबां गाज्रि दे, नोंनि उनथ'रा बेसेबां गाज्रि दे, नों गावखौ मोननो हानाय जाया। हामा सारमोन, आं बेखौनो बुंगोन। आरो नै दा रिसेन्टलि प्रमद बर'आ बुंबावबाय जे मा माखासे 6 मान्थनि जायफोरनाखि 100 बेसेबांबा 72 जना बेसेबांबा पस्ट दंमोन 6 मान्थनि थालाङो, बै समाव बिटिसि समाव मोननाय। स' बिथांमोनखौ दिनै बिथांमोन एपइन्टमेन्ट थांगासिनो दङ। आरो 1000नि बारा जे दा एलपि आरो इउपिआवहाय दिनै एप्रुभ जाना फैबाय, एसआइ एप्रुभ जाबाय। आरो बेखौबो आगस्ट 1 उइकनि सिगां सिगां बिथांमोना होजोबनायनि बाथ्राखौ फोसावबाय बिटिआर गभर्नमेन्टआ। बेखौ मा होनगोन अब्ला? होआखै होनसै बेखौबो, होथाराखै होनना बुंदों। आरो नै बिथांमोना 4th ग्रेड 3rd ग्रेडनि जे रिक्रुइटमेन्ट होदों, दाखालि बिथांमोननि माखासे माने एपइन्टमेन्ट एग्जामाव जिरायनाय माखासे एडमिट कार्डआ खेलिमेलि जादों। बे खिन्थु खेलिमेलि जादों बेखौथ' आंबो बुंदों। आं जेनिउनखौ नंगौ आं बुंगोन, मानोना बिदि होनाङा आं बुंखादों बाहायबो जे
बयहाबो आसा थायो नालाय आं मोनबाय एप्लाइ खालामदोंबा बाहाय पास जायाबो जागोन बाव पास जायाबो जागोन बे आरो दा बिनि माखासे अल्टारनेटिभ सुबिदानि थाखायसो मानसिफ्रा एप्लाइ खालामो ना मोननै मोनथाम दा बेहाय जायाखै बेखौ जायाखै आं जायाखै होनदों आं CSB खौ आं जायाखै दे बुंबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव डाइरेक्ट जायाखै होनना बुंदों माइलाय आं मा नोंखौ बुंगोन बे आरो बाथ्रा आरो बिथांमोना दा ग्रेड 4 नि रिजाल्ट फोसावनो थांगासिनो दङ बा दाखालि फोसावबाय माखासे एडमिट कार्ड होबाय माखासे आरो थांनाय सिगाङाव बिथांमोना बायबा टेस्ट लाखांबाय आरो बिथांमोना नै दंबावो खुंनो दंगासिनो दं नोंथां ग्रेजुवेट लेभेलाव खुंबाय आरो दा टेकनिकेल लेभेलनिखौ एडमिट कार्ड होगासिनो दङ आरो माखासे नन टेकनिकेल लेभेलनि दंबावो बिथांमोनखौबो बिथां होगोन हायार सेकेन्डारि लेभेलनि दंबावो बेखौ बिथांमोना होनो थांगासिनो दंबावो अब्ला मानो जोङो नंखायखौ जों नंखाय मानो होनो आरो बेजों लोगोसे नंगौ हयथ' जानो हागौ बिटिआर गभर्नमेन्टआ गोबां माखासे लामाफोर मावफुंनो हायाखै दालांफोर मावफुंनो हायाखै मावथाराखै होननानै दासिमसो बुंनो हानाय नङा दे बिटिआर गभर्नमेन्टआ लामा मावाखै होननानैसो बुंनो हानाय नङा दिनै सेन्ट ग्रेभेल बुहुद एरियायाव सेन्ट ग्रेभेल जायगा लामा मावबाय बुहुद एरियायाव माने रिफायरिं जाबाय लामाफ्रा जायफ्रा बायला जिला बावहाय रिफायरिं खालामनानै हरबाय गोबां माखासे फरायसालिफ्रा बायला जिला जाजोब्बायमोन बेखौ रिफायरिं खालामनानै होजोब्बाय आरो बाउन्डारि जेराव गैयामोन बाउन्डारि खालामनानै होबाय बिथांमोना दा बेफोर खामानिखौथ' मावथारनाय ना दा जों बे मावनायखौ जुदि जों मावाखै होननानै जों जुदि इसेबां गोसो गाज्रि लानानै जुदि अनथरनि गावनि गाज्रिखौ दिन्थिनाय जाया होमबा जेबो मावथाराखै होनना बुंनाया बे आसुरिक आरोना बे जब कार्डखौथ' बाद हो लेट हिम गो जब कार्डआथ' नोङो फैबाय थाखायखा मावनो गोसो मावनो मोनबाय थाखायो जब कार्ड बे आरोना दा गतिके जोंनि मानसिफ्रा बुहुद बुजिनायावहाय एसे माबा जायो आरो केलेंकारि जायो माने किलिमिलि जालायो दा बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रासो गोरों नालाय जाय गोरों बिसोर दैदेनगिरि जानो हायो नालाय स' गोरों मानसिफ्रा नंखाय जुदि लामा गावनिफ्राय रोंसिन गैया होननानै जुदि सादारन सरासनस्रा रायजोफोराव जुदि मिसलेट खालामोब्ला मिसगाइड खालामनानै होयोब्ला जुदि गाज्रि लामायाव जुदि दिन्थिनानै होयोबा नंखायखौसो जुदि फोथायहोनो लुबैयोब्ला बोरै जानो सैथोआ बहा फैगोन जौगानाया बहा फैगोन सारमोन बा नोंखौ मालाय सोर फोथायगोन सारमोन दे नोंखौथ' मोनथिथारगौ जे नोङो दिनै माखासे खाबु मोननो थाखायसो दिनै नों बे बाथ्राखौ बुंदों होननानै बेखौथ' हमनो हाथारोना दा गतिके जों बुजिलायनांगोन नंगौ आं मानिबाय दे बिटिआर गभर्नमेन्टआ जेबो मावाखै मावनो हायाखै होननाय जुदि बाथ्राखौ आं मानिबाय दे थिगैनो बाथ्रा नङा अब्ला आं दहायदि होनबोबाय हानि माखासे गोबांथार हा फाट्टा होबाय होनदोंबा नोंसोरो दिनैसिमबो बिटिआर गभर्नमेन्टआ 5 बोसोरल' थांदों 5 बोसोराव बिथांमोना खालि 50,000 लेन्ड टाइटेल होनो हादों होननानै बुंदोंब्रा आरो दिनैसिमबो बिथांमोना एथ' जन साख्रि होनो हादों होननानै बुंदोंब्रा मानो होजोबनो हायाखै बोरै होननो हादों इभेन दाथ' दंबावोना नै माखासे प्रभिन्सियेलाइज जानांगौ माखासे स्कुलफोर दंबावो बेखौ मानो होनो हायाखै बेखौ बुंदोंब्रा प्रभिन्सियेलाइजखौ मानो खालामनानै होदो होननानै बुंनो हागोन बेथ' दाथ' जायाखै नालाय एलपि दं एमइ दं हाइ स्कुल दङ दिनैसिमबो इभेन आं जाय हाइ स्कुलाव फरायनानै फैदों हाइ स्कुला दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै बेबायदि बाथ्रा दुखुनांथाव बाथ्रा दा बिदिनो ओंखायनो आं बुंदों जोङो नंखाय मिसलेट खालामनो नाङा जों मावनायखौ मावनाय दिन्थिनांगौ हाग्रामा सारा गोदो बेसेबां मावदों बेखौ जों मावनाय बुंनांगौ आंथ' दा बुंगासिनो दं बे मा मावबोदों मा दिन्थिबोदों बेखौहाय आङो गेजेराव आं भिडिअखौ बानायबाय थायो आरो जायखौ जिखि बुङा नोंथांमोना जेब्लायबो आंखौ राजखान्थि नोजोरजों नायो आरो नायनानै नोंथांमोना आंखौ मा खालामो बिदिनो सोरबायानो इउपिपिएलनि सापर्टार नोङो बुरबक होनना बुङो सोरबायानो बिपिएफनि सापर्टार नोङो बुरबक होननानै आंखौ बुङो नोंथांमोना बुं नोंनि अन्तरा बे बिखाया नोंखौ मा सिनायथि होयो बेनि नों बेखौ बुंखागोनखा नाथाय आंनाव जेबो फाजानाय नङा मानोना आं जेखौ नुदों बेखौ फोरमायनायाव आंनि राइट्स मिथिबायना थख' आं लिरनानैबो खिथाजोबनो हागोन थख' लिरनानैबो आं जुदि खिथाजोबनो हायो आरोखि आरो जुदि नोंथांमोना जुदि आंखौ माबानो हायोब्ला आंनि इमेल एड्रेसाव हर नोंथांमोना जे बिपिएफ गभर्नमेन्टआ मा मावदों आजिखालि बेखौ आं थख' मोनसे डायरि लिरनानै हर आं बेखौ खिथाजोबगोन आरो बिटिसि गभर्नमेन्टआ मा मावदों दिनैसिम इभेन्ट बेखौबो आंनो थख' लिरनानै हर आं खिथाजोबगोन मानोना जोंनो बयखौबो नांगौ राजनितियाव बयखौबो नांगौ खिन्थु बांद्राय थगायनाय बाथ्रा बुंनायखौ दुखु मोनो आरोखि आं थेंक इउ